गासैखौबो खुलुमबाय। दिनैहाय बिथां राकेश ब्रह्म सार राकेश ब्रह्म बिथांनि बाथ्रासो फंनैसो बुंनि। थ' बिथाङा जिहेतु दाखालि थांनाय हरावहाय मोननैसो हरनि नङा जिहेतु इलिगेल बाला रोगानाय बालानि जायगायाव अन्थाइ थांदों, अन्थाइनि जायगायाव बाला थांदों बा बायदिसिना बेफोरबायदि बिथाङा हमनायखौ नुनो मोनदों। बेखौथ' गाज्रि नङा। मोनसे जोंहा बर' सरखार थायोब्ला बा मोनसे पलिटिसियान हान्जाफोर थायोब्ला बेफोरबायदि बिभागनिबो जोंना EM दङ, जायखौ बुङो रन्जित बसुमतारी। थ' बिथांनि जाखिनि अभियान बा हमनाय बा इलिगेल बाला लांखुमानाय बा इलिगेल अन्थाइ लानानै थांखुमानाय बा मानाय, बेफोर हमनाया गाज्रि जायाखै, मोजांनि बाथ्रा। नाथाय बिथां रन्जित बसुमतारीयासो मा खालामनो सानदों, गावनि एरियाजों बेफोरबायदि गावबो बोबाय थानायखौ नुदों। गावथ' बोआखै, गुबुनफोरा बेफोरबायदि गोबांनो जि जायगायावहाय माबा लानांगौ 10 cm बा बेसेबांबा cm बेफोरबायदियाव बारा अभारलड लाना थांनायखौ नुनो मोनदों। दिनै बेफोरबायदिखौ जे मोजाङै जुदि माबा खालामलायोब्ला गाज्रि नङा, मोजांनि बाथ्रा, मोजां जागोन। मा बाक्साल' बियो, चिरां बायदियावबो बेफोरबायदि इलिगेलै दंफां बोनाय बा बाला अन्थाइ बेफोरबायदि खुरनाया बारा जानो हमदों, जायनि जाहोनाव दिनै चिरां बायदियावहाय गोबां खुरखानायफोर बा रिलिफफोरबो थानो गोनां जानो हमदों। थ' बेखौनोल' आं बुंगोन दिनै रन्जित बसुमतारी राकेश ब्रह्मखौ बिथाङा जिहेतु अपारेसन होदों, बरमा बायदियाव हमदों, जाय बुस्थुआ दिनै डिपार्टमेन्टनिमोन, बेफोर बुस्थुखौ दिनैहाय रन्जित बसुमतारीया हमदों। बाख्नायजाथाव, मोजां। आं गाज्रि होनाखै बिथांखौ। दिनै रन्जित बसुमतारीया बेखौ खालामनो हायाखै, राकेश ब्रह्मआ दिनै खालामना खोन्थाना होदों। बेखौ जों बाख्नायनांगोन। जायखौ मोजां मावदों। आं आवगोलनिफ्राय बुंखाबाय थादों, जाय बुस्थुखौ गाज्रि मावदों बेखौ थोंजोङै सोंखारिनाय बा बुंनाय जागोन होननानै खोथा बुंखानाय दंमोन। दा खिन्थु दिनैहाय राकेश ब्रह्मआ, आं बेखौ गाज्रि होनाखै बा गाज्रि सोदोब बा सोंखारिनोबो सानाखै। मोजां जादों, बेफोरबायदिनो सांग्रां खालामनांगौ। नङाब्ला जोंनि जायगायावहाय बा गोबां बिदिनो इलिगेल दंफांफ्रा बा दंफांल' नङा, बालाफोर गुबुन बायदिसिना बेफोरबायदि थांबाय थानायखौ नुनो मोनो। दिनैहाय हमनानै नाय, दिनै रन्जित बसुमतारीया दिनै दाखालिफोरबो दंफां इलिगेल बेफोरबायदियाव गोबां जानो हमदों। दंफांनिफ्राय लानानै, गवारिनिफ्राय लानानै बा बेफोरबायदिनो बालानिफ्राय लानानै गोबां चिरां डिस्ट्रिक्टआव जादों आरो जागासिनोबो दङ। बेफोरो DFOनो माबा माबि रेन्जारनो बेफोरबायदिजों बिथाङा हयथ'बा माबा मोनसे दङ नामा, बेफोरबायदिबो सानजालायलाङो। जों दा बुङाब्लाबो बुंनो गोनां बायध'था जानो हमदों। रन्जित बसुमतारीयालाय सोरथोमोन, बेखौलाय बुंनांगौ जोंलाय माथो दरखार दङमोन। जों बुङाबाबो जायो, रायजोफोरा नुदों। खिन्थु जों दा उफाय गैया बुंनो गोनां, खारन बेबो सासे आफादनिनो सोद्रोमा, आफादखौ दैदेनबोनाय मानसि हिसाबै बिथाङा दायथ'आ रासिन दङमोन। बा रायजोनि खामानि बा रायजो राजानि जिहेथु इलिगेल थांनाय बेफोरबायदिखौ होबथानांगौआ बिनि दायथ'आ रासिन दङमोन। बिथाङा दिनै बिथांखौ हराव ओंखारनानै बा अपारेसन खालामनाय बा बिथांनि डिपार्टमेन्टआव जे इलिगेल जानानै दङ, बेफोरखौ माबायदि इलिगेल जादों बेफोरनि फारसे एसे सिङाव हाबनानै नायोब्ला मोजां। बालानो होन, दंफाङानो होन, बा जों चिरां डिस्ट्रिक्टआव गोबां दंफां गयो। दा बेफोरबायदिनो दाखालिबो नों नाय, बेंटल मेइन अफिसनिफ्रायनो दंफां 12 साखा बेफोरबायदि ट्राकआव जाबनानै लाना फैनाय दंफांफोर। दिनै बेफोर दंफाङा दिनैहाय अनलि पारमिटआ बेसिम मोनदों, अनलि BTC आवल' मोनोमोन। नाथाय बेखौ जोङो माहाय बारहोहरोमोन बिसोरो, फरेस्ट डिपार्टमेन्टआ आउट अफ BTAD आसाम, बङाइगाव बेफोरबायदियावहाय, बरपेटा बेफोरबायदियाव बारहोहरनायनि मोनसे खाबुखौ लानाय जादोंमोन। नाथाय खिन्थु बिसोरनि पारमिटआ अनलि BTCल'। बेफोरबायदि जुदि खालामोब्लालाय माबोरैथो जानो। दिनै नोंथांमोना खोनानो मोननायावथ' दिनैहाय रन्जित बसुमतारीनाव 100 थाखा, ओमफ्राय 400 थाखा ओरैहाय
जाय फानग्रा बिसोरनाव थाहैबाय 100 थाखाया बिथांनाव हाबहैयो होननानै खोनानो मोनदों। बिथांमोना दिनै रनजित बसुमतारिया गुस्लायनाय खोथा बुंबाय थायो, परिबर्तननि बाथ्रा बुंबाय थायो। जुदि बेफोरबायदियावनो जुदि गावनो जुदि इलिगेलखौ जुदि खालामोब्लालाय माबोरैथो जानो। आरो जेखियानो जादोला बिथांमोना राकेश ब्रह्म बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा जाखिनि बाला अन्थाइ दामफाराव हमनायखौ खोन्थादों, मोजांनि बाथ्रा। बेफोरबायदि सांग्रां खालामहोनायाबो मोजां। दा जेखियानो जादोला बाथ्रा गुबुन मोनसे खोथायाव फैफिननोसै। दिनै ड्राग्सनि खेथ्रआव दाखालि जिहेतु गुथाल XNDB इउनाइटेड फराम अफ XNDB बिथांमोना बुंदों मोजांनि बाथ्रा। बेफोरखौबो अपारेसन खालामनांगौ। गुलिजों सासेल' थैयो, नाथाय ड्राग्सआ गोबां मानसि बुथारनो हायो। जेरैबायदि बमआ मोजांखौबो लाङो, गाज्रिखौबो लाङो। दिनै थिग बेफोरबायदिनो ड्राग्सआबो मोजांखौबो लांगोन आरो गाज्रिखौबो लानानै थांगोन। सासे मानसिखौ जुदि जों मोजां खालामनो थाङोब्ला जों बेखौ बेसेबां गोबाव सम नांगोन आरो गोबां फैसाबो खरस बा बिदिनो लाख थाखा खरसबो जागोन। गुवाहाटियाव फैनानै आं सासे मानसिखौ नुनो मोनदों, ड्राग्स जानानै बिथाङा न'नि जाखिनि जेसेबां माल दं बेफोरखौ फानजोबनाय, बेफोरबायदि रेकर्डबो नुदों। आरो बै मानसिया ड्राग्स जानानै बिथाङा रिहेबनिफ्राय ओंखारनाय बिथाङा सार्टिफिकेटबो मोनदों। बै सुबुंजों आङो लाहैनो नाबाय थादों। ड्राग्स जायोब्ला माबायदि जायो आरो ड्राग्स जाखांनायनि सिगां माबायदि जायो आरो जाखांनायनि उनाव माबायदि जायो। बिथाङा ड्राग्सनि फारसे, जौनि फारसे फुरा गोजानावबो थाबाय। आं मोजां मोनदों सासे बर' सुबुङा जोंहा थैनायनिफ्राय बासायबाय आरो बिथाङा साथाम साब्रैसोखौ बासायदों होननानै आं सानगोन। थ' लोगोफोर, बे ड्राग्स जानायनि बारै बिथां गथ'जों बै सुबुंजों बे सानसे साननैनि गेजेरावनो आङो भिडिअखौ लाबोनाय जागोन। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै। बेखिनिखौनो सुंद' भिडिअ लाबोनाय जादों। बेखौनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।